हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय। रायजोआव हानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय रायजो सरकारा बानायनानै होदों मोनसे वेबसाइट जायखौ नाम होनाय जादों मिशन बसुन्धरा। बेनि गेजेरजों आसामनि रायजो राजाफ्रा दा गोसो खुसि गावनि हानि थाखाय जेंनाफोरखौ सुस्रांनानै लानो हासिगोन गोरलैयैनो। मोनथिनाय बादिब्ला बेनि थाखाय थाइसेबो रां होनांगौ जानाय नङा। मोनफ्रोम सार्कल अफिसाव रायजो राजाफ्रा दालालनि गेजेरजों हानि जेंनाखौ सुस्रांनो गोनां जादोंमोन। आसामाव हानि दालाल रायजोखौ बोस्रांनायनि थांखिजों सरकारा बे थांखिखौ लानाय जादों जाहाथे रायजोनि गोरिब धोनि बयबो गावनि हानि खामानिखौ जेसे हायो एसे खम खरसानि गेजेरजों थि समाव मावफुंनानै लानो हायो। सरकारनि लानाय गोख्रों नोजोरनि थाखायनो दिनै आसामनि रायजो राजानि गेजेराव ओंखारनानै फैदों मिशन बसुन्धरा आरो बेनि गेजेरजों नोंथांमोना हानि गासै मोनगु जेंनाखौ मावफुंनानै लानो हागोन। बिदिब्ला माबोरै बेनि थाखाय एप्लाइ खालामनांगोन, मा डकुमेन्ट्स गोनां जागोन, माब्लासिम बेखौ खालामनो हागोन आरो मा खामानिखौ मावफुंनो हागोन, बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। बेनि थाखाय नोंथांमोना रावनिबो कम्पिउटार गलायाव थांनानै रावखौबो रां होनानै बानायहोनांगौनि गोनांथि गैया। नोंथांनि आखायाव थानाय एन्ड्रइड फनजोंनो नोंथांमोना बेनि खामानिखौ मावफुंनानै लानो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोना मबाइलनि जायखिजाया मोनसे ब्राउजाराव बेवहाय नोंथांमोना टाइप खालामनानै होब्लानो जाबाय मिशन बसुन्धरा लिरनानै नोंथांमोना बेबायदि सार्च खालामनानै होब्लानो जाबाय। बेबायदि दसे सम नेनायनि उनाव नोंथांमोना एसे गाहायथिंजाय फैयोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन basundhara.assam.gov.in नोंथांमोना गिबियाव नुनो मोनदों। बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना दसे सम नेयोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन मिशन बसुन्धरानि जि वेब पर्टेल बेबायदि खेवनानै फैगोन। नोंथांमोना बेवहाय गासै इनफरमेशनखौ बेवहाय नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन। लोगोसे नोंथांमोननि जि एप्लाइनि खामानि थामहिनबा हानि एप्लाइनि खामानि नोंथांमोना बेखौ बेवहाय मावफुंनानै लानो हागोन। स' बेवहाय नोंथांमोना जुदि गासैखौबो डिटेल्सआव नायनो लुबैब्ला बेवहाय नोंथांमोना मोनफा मोनफा नायनानै लानो हागोन। बेवहाय जिल्ला बायदियै बेसेबां सुबुङा दासिम एप्लाइ खालामखो नोंथांमोना बेनि खौरांखौ बेवहाय लानो हागोन आरो बेसेबां सुबुङा बेखौ एप्लाइ खालामदोंमोन नाथाय दानदोंमोन बेफोर खौरांखौ नोंथांमोना बेवहाय नायनानै लानो हागोन। बेवहाय मिशन बसुन्धरानि गेजेरजों गासै मोनगु खामानिफोरखौ मावनानै लानो हागोन होननानै फोरमायदों आरो बे मोनगु खामानिफोरनि मोनसे फारिलाइबो बानायनानै होदों। स' बिदिब्ला बे मोनगु खामानिफोरनि गेजेराव मा खामानिफोरा दङ नोंथांमोना बेवहाय नायनानै लानो हागोन। नङाब्ला आं नोंथांमोननो बेवहाय मोनफा मोनफा फारि फोरमायनानै होनि। बेवहाय नाम्बार 1आव नोंथांमोना नुनो मोनदों उत्तराधिकार हुट्रे नामजारि थामहिनबा उनमोनथाय बायदि नोंथांमोना नामजारि खालामनानै लानो हागोन। जेरै जुदि नोंथांनि बिफाया थैबायब्ला नोंथांनि फिसाज्ला नङाबा फिसाजोनि नामाव बेखौ नामजारि खालामनाय खामानिखौ मावनानै लानो हागोन होननानै फोरमायदों। नाम्बार 2आव नोंथांमोना नुनो मोनदों दलिल हुट्रे नामजारि थामहिनबा नोंथांनि दलिल बायदियै नामजारि खालामनाय खामानिखौ मावनानै लानो हागोन। बेनिफ्राय बिबाद मुक्त बाटुवारा थामहिनबा बाहागो मोनथाय बायदि बोखावनाय खामानिखौ नोंथांमोना बेवहाय मावनानै लानो हागोन। बेनिफ्राय नाम्बार 4आव नोंथांमोना नुनो मोनदों एकसनिया पट्टार मियादि पट्टाकरन थामहिनबा हारसिं पट्टानि सायाव मियादि पट्टा खालामनाय खामानिखौबो बेवहाय मावनानै लानो हागोन। बेनिफ्राय नाम्बार 5आव नोंथांमोना नुनो मोनदों मातिर श्रेणी परिबर्तन थामहिनबा हानि थाखो राननाय जे बेखौबो नोंथांमोना बेवहाय मावनानै लानो हागोन होननानै बेबायदिनो नाम्बार 6आव फोरमायदों राजन'तिर परा दखल अर्थात सत्तबिहीन पट्टादार नामकर्तन थामहिनबा रायजोआरि फोरमान बिलाइनिफ्राय दखल खालामनाय एबा बिगोमा गैयै पाट्टानिफ्राय मुं दाननाय खामानिखौ बेवहाय मावफुंनानै लानो हागोन होननानै फोरमायदों। नाम्बार 7आव बेवहाय अबन्टित मातिर मियादि पट्टाकरन थामहिनबा दान एबा गथायनाय हानि सायाव मियादि पट्टा खालामनाय बे खामानिखौबो बेवहाय मावनो हागोन होननानै फोरमायदों। नाम्बार 8आव भुमि न'तिर हंहरनि थामहिनबा हानि फोरमान बिलाइखौ सुद्रायनाय खामानिखौ मावफुंनो हागोन होननानै फोरमायदों। नाम्बार 9आव भुमि न'तिर पट्टादार मबाइल नम्बर अन्तर्भुक्तकरन थामहिनबा हानि फोरमान बिलाइफोराव पट्टा बिगोमानि मबाइल नम्बर सोसननाय बे खामानिखौ मावनो हागोन होननानै बेबायदि नोंथांमोननो गासै मोनगु खामानिनि बेबायदि फारिलाइ बानायनानै नोंथांमोना गासै बेवहाय मोनगु खामानिफोरखौ मावनानै लानो हागोन होननानै फोरमायदों। बेनिफ्राय बेफोर खामानिखौ मावनो थाखाय नोंथांमोननाव मोननैसो डकुमेन्ट्सनि गोनां जागोन होननानै फोरमायदों आरो बेवहाय डकुमेन्ट्सखौ नोंथांमोननो मोनसे फारिलाइ बानायनानै होदों। बेवहाय खामानि बायदि नोंथांमोननि डकुमेन्ट्सआ गुबुन जानो हागौ नाथाय बेवहाय होखानाय डकुमेन्ट्सफोरखौ गोनां जागोन होननानै बेवहाय रोखा फोरमायनानै होदों। स' नोंथांमोननि बेनिफ्राय मोनसे खोथाखौ नोंथांमोननो बेवहाय रोखा खालामनानै होनाय जागोन। बेवहाय मिशन बसुन्धरायाव जि लिस्ट हानि लिस्ट लानानै फैनाय जादों बेखौ नोंथांमोना सिगाङाव बाहायबाय थानाय जिथु जमा बन्दी एप्स दङमोन बेनिफ्राय लानानै फैनाय जादों होननानै नोंथांमोननो फोरमायनानै होदों। दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बेवहाय एसे गोजौथिंजाय फैब्ला नोंथांमोना बेवहाय डकुमेन्ट्सनिनो खाथियाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन मोनसे अपसन एप्लाइ नाउ। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होयोब्ला नोंथांमोननि बेबायदि मोनसे मबाइल नाम्बार बिनाय जागोन आरो बे मबाइल नाम्बारखौ भेरिफिकेसन खालामनाय जागोन।
मोनसे OTP नि गेजेरजों नोंथांमोननि बे मबाइल नाम्बारखौ भेरिफिकेसन खालामनाय जागोन आरो बे मबाइल बायदिनो नोंथांमोना बबेयाव एप्लाइ खालामनो बेखौ नोंथांमोना बेबायदि गोरलैयैनो मावफुंनानै लानो हागोन। बेबायदि मबाइल नाम्बारखौ भेरिफिकेसन खालामखांनायनि उनावसो नोंथांमोना जे मेन फर्म बे फर्मखौ मोननो हागोन। बेखायनो नोंथांमोना जे मबाइल नाम्बारखौ बाहायो एबा बाहायबाय थायो नोंथांमोना बे मबाइल नाम्बारखौसो बेवहाय भेरिफिकेसन खालामनानै लानो थाखाय खावलायनाय जादों। स' बेखायनो नोंथांमोना जे मबाइल नाम्बारखौ बांसिनै बाहायनाय जायो थामहिनबा एक्टिभ थायो बेखौसो नोंथांमोना बेवहाय होब्लानो जाबाय। स' बिदिब्ला बेबायदिनो नोंथांमोना नोंथांमोननि मबाइल नाम्बारखौ भेरिफिकेसन खालामनानै एप्लाइखौ खालामनानै बेवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होखानाय अनलाइन एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ माब्लासिम। स' बिदिब्ला नोंथांमोननो बेवहाय फोरमायनानै होनि जे नोंथांमोननि जे अनलाइन एप्लाइ खालामनाया स्टार्ट जादोंमोन बे थांनाय 2 अक्ट'बर थामहिनबा गान्धी जयन्ती खालारनिफ्राय बियो फोरमायनानै होनि नोंथांमोननि जे अनलाइन एप्लाइ खालामनायनि लास्ट डेट बियो थागोन फैगौ 30 नभेम्बर 2021 खालारसिम।